दासो फ्राम फ्राम मोनलायदो मांगा आइच माने आङो नांलायनो जेबो रिजनखौनो मोनाखैमोन आरो सालबारिनिफ्राय ओमफ्राय नैयावबो नै इनो फाननोबो मोनसेल' लाखादो नै सोर खम जागोन सोर बारा जागोन बेखौ एख' पात्ता गैया दा थरनाया बारा जानो हागौ खिन्थु जानाया माथो जानानै फैदो नामा नोंलाय एसे मा गोबाव जानांगौ एसे गद'गोन थङा थौना गोजा जादों फुदुम जाना फैदो नामा सोरबा सिख्लादो माथो दोलाना फैदो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय माने बोथोरा दाबायदिनिया बिराद मोजां नङा आरो माने दोम दोम सान्दुंल' ज्रां ज्रां खामानि दामानि मावनो गोसो जाया जानोखौबो खुवाबा बेबायदिनो माने दोम दोम मा होनबावगोन बिराद बरिं आरोना ओंखायनो माने नोंथांमोनखौ इन्टारेस्टिं खालामनायजों लोगोसे माने आं गांगाथबफाजों नांलायैया बुहुद गोबाव जाबायदे लोगोफोर माने गावबो खामानि मावनो थांगासिनोमोन ओमफ्राय दिनैथ' खामानि मावनो थाङाखै ओमफ्राय मैया दाखालिथ' बेरायनो थांबाय ओमफ्राय दिनै आं बेजों नांलायनो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जिखुनु रिजनजोंनो आं नांलायबाय थागोन नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं बेखौ दा एदावहैनो नागिरदों आरो लोगोफोर मा माथो टाइम जायाखै मा जाबायखो टाइम जायाखै मा जाबायखो इ न'निफ्राय ओंखारब्रा नोङो इबायदि दोम दोम थानायदो जाया न'आव थानो मोनबानो नोङो बिसनाखौनो बानायखौनो गारा नामा मान बरिंआव मा खालामनांगौ सान्दुं गोसाथार बरिंथार खामानिबो गैया नोंहाल' बरिं आंहाबोथ' बरिं आंबोथ' संनो खावनो बादो दा आंहा संनो खावनो खारग'द' बरिंआव फैदो नामा थांफै आरो माबा मोनसे बुस्थु लाना फै बे सकआव आं बिराद जानो लुगैदो मा बुस्थु जिखुनु बेदर मिथाइ भगबान थांफै आं मिथिया जानो कारने हेबफैदो माने नोङो थांफै जानो कारने हेबफैदो थांफै साला मा जाबावगोन मान बरिंआव नुवाखै सान्दुंआ बोरै जोंख्लाबबोनो हमदो ओंखायनोथ' थांफै आं मोजां मोना गावखिनिया इयाव दोम दोम जना दंबाय दं उन्दुना दंबाय दं थांफै उन्दुना थाया मा खालामगोन सान्दुं गोसायावलाय एख' गैया माखौथो संनांगौ आंलाय अमा बेदर लायना खिन्थु लाय अमा बेदरखौनो लाय ओमफ्राय इदिनो था होनद' माथो एसे लेथ्रा रल लाबो अमा बेदर लाबो थान्दा ओमफ्राय 45नि ए भगवान दांखो रखम बोरै बिहरदो नों जाया आरो ओंखाय आंल' जायो आरो फ्रिजआव बरफ जमायना दोनदों आङो गोमानांगौ दिगदार दं मा बरफ जमायदों थान्दा माबाना दोन्दोंमोन जाना हले खोथाखादों गारियालाय अबे गारिया हा थाब फैदो आरो आबदा मारिना थायोना लोगोफोर गांगाथफे थांबाय आरोना माने आङो नांलायनो जेबो रिजनखौनो मोनाखैमोन आरो मा दोनदो नायनो र' माने इदिनो आरो नांलायाबाथाय नांलायफ्लाङा ओमफ्राय नांलायबाथाय एसे खनैखौनो नांलायफ्लांबाय थायो आरो आसोला नांलायनि एख' माबा गैथारा नांलायथाराखै मा दोनदो इयावलाय हा ओइ
लोगोफोर आसोला मिरिन्दाखौ सख'दो खोमा मिरिन्दा आइडिया आङो इखौ दोनखुमानि लोगोफोर दोनखुमाबाथाय फैनानै रागा जोंफैगोन ना आसोला जाबाय होनना खिथानांगोन बबेयाव दोननो आङो बबेयाव दोननो इयावनो दोनबाय आं इयावनो दोनबाय लोगोफोर लाबोबाय बबे जानांगौ बेथो जानायानो जानाय माथो जानानै फैदो नामा नोंलाय एसे गोबाव जानांगौ सेगो दगोन थङा थगोन गोजा जादों फुदुम जाना फैदो नामा सोरबा सिख्लादा माथो दोलाना फैदो जानायानो जानाय बोरो आं माबाखौ जाबाय ओमफ्राय माखौ दोनलांनायखौ लुगैबाय नालाय जाबाय ओमफ्राय मा जाखो दे मा जायो दे जाबा मिरिन्दासो नों आइलाय ओइ मानि बिदि खालामलायनाङा दे ओइ हर जाबाय मा जाखो लुगैबाय लुगैयो नाङा होनदो ओइ एफा लेथ्रा नङा एफा लेथ्रा नङा होनखादों हले हर लाबो बुथार लुगैयो दे थैखोबा जाखायो नों हिनजावखौनो सोर बिहरदोलाय सोर थांनो होनाय नोंसो अमा रखम सोर उन्दुना दंमोन जाबाय माथो जाखो हर हर नोंसो गथ'खौ लिनभाब आं जाबाय नोंथ' हौवा जानानै बुजिनांगौ ना नोंसो गथ'खौ लिनभाब माबोरै होमबा इयावबो आं होनलायनोसै हिनजाव जानायखौ बुजिनांगोन आङो हौवाखौ थालांनायखौ बिदि नङा मिथिबाय जानाय बुस्थुसो दा एख' नङाना जाजायोना फैसाथ' नङाना जाबाय मानो जाखो सैमा Siapin. Masak ini. Siapin. Oh kalau lain suruh lain dendam silang tuh benang. Sudah jadi lah. Siapin ini saya udah pin yo. Hayo. Letra nggak ada yang huruf ya. Ini mah bala isli din lisan ibu stubu kang tan sana. Yang baru jangan li kan sih men. Mana? Kamu lo. Max. Saya. Laden. Saya kan deh sih letra nggak. Oh izin tuh sana nggak le. Oh salin nung isu di sana nih den mardumun batai. Oke menang ya. Nung kabla kita kabna karena apa ya kamu maram nang kosale. Lagi kada utkia. Utkia mana iman musang ketalang dah nge. Bisa mau masih busu dong nanti ang ketanya guys nih uci be. Nah tuh micam nang nge. Berku torol kencan dong peramen. Tapi aku ultas bisi deh. Kau sene. Iya kok ya betul. Next sama tuh sudah dong nih. Nggak mau kebina pak. Hayang tuh nanti apa jas na dong muya setu kudum neng ke tin kebina kan. Singra. Anak nih ya muya ya. Asisi dakalin na.
सानथाम जाबाय आसिसे गेदेर अख्लानो लादों नै हावलायाव सिङाव खुदैखौनो मोजाङै मन'नो हाया गारनोबो हाया जानोबो मोजां हाया खान्थि मोनाखै हामथारदो बेनि थाखायनो जादों बेनि थाखायनो जादों बेखौ रागा जोंनानै आथुर आथुर जानानैनो जादों आङो खालि रलानो जादोंमोन ओमफ्राय बियो मा खालामदोंमोनथाय मा खालामदों नोङो मा खालामदोंमोन रागा जोंनानै बथल बथल जाबायना बेखौ अख्लानो लागारदो कनियैनो एक नाम्बार कनि होनबाथाय दिनैबो कनि दाबो कनिनो नै सैमानो मा जाखो दिनै साला जामिन जानो जानो हागोन ना दिनै अख्ला है सिंग्राथ' सोर थांबाय सोंदे जायाखैनो मा जाखो आं जागोन इयो। जागौमोन ना माबोरै जोंफोरनि संनायखौ जाना नायनांगौ माबायदि मोनो मिथिबाय रायलायनोबो बाजुला माया माने बोथोरानो ओरैबायदि एकदमबारे माने जाबाबो इमान गोथाव गोथाव जाबाबो माने खान्थि मोनना होननाय रखमसो दासान्दि दासो फ्राम फ्राम मोनलायदो दैदो खामजोब्बाय थरेना माबोरै अबस्थाया दै होदो माने एख' गैया दिनै ओंख्रि गैया बेदरनि रोसिदो माने सोमना जानायनि भाबाव बेदर लाबदो खिन्थु इमान ओंख्रि गोथावबाबो माने खुवाबा आरो बोथोरा माने इमान बायदिबो सान्दुं नङा सान्दुंआथ' नर्मेलानो ओमफ्राय गरमदो बोरैबा आंगा मांगा नोंजों आं नांलायलायगोन होननानै भिडिअ बानायलायदों फार्स्टआव इदिसो ओमफ्राय नांलायनानै बाजुलांबाय ओमफ्राय माने हेबनायनि लामायाव सैखादोंमोन होनबा दहाय फेन बन्द' खालामनो हायो नामा थरना हेबनायनि लामायावसोमोन इमान बायदि भाबाव लानानै थायो नुबाय बिबारफोरासो बिराद साफा जानानै दं नै आंनि गोदान गायनाया नै ओमफ्राय नैबो बिराद साफा रोदोमबोनानै नै बिबार ज्राव लाबोदो बेखौ सालबारिनि जोंहा माने आं खामानि मावहैनो लाबोदोंमोन आरो सालबारिनिफ्राय ओमफ्राय नैयावबो इनो सेम माबायानो नैयावबो नै बया साफा जानानै दं नै टिकलुकलु जाबोदों नै ओमफ्राय आरो नैयावबो नै गायनाया थांजोबदो आंथ' गाया आरो मोनसे दंबावो मा फुल होनोमोन बेखौ मा फुल होनोमोन बगेनबेलिया ना मा बेलिया कागज फुल ना मा होनोलै सोरबा नै रोदोमनाया कागज फुला नै इ बुस्थुआ इयाव माने मा गलाबदो गुफुरदोंमोन ना इयाव गलाबदो गुफुरदो इ बिफाङा माने दा इनिफ्राय आंनाव इ रोदोमनाय गलाबदो गुफुरदो जागोन ना जाया आं बेखौ हमना मोनाखै खिन्थु इनिफ्राय आरोबाव आङो कागज फुलखौनो एक्सट्रायै गलाबदो गुफुरदो लाबोना दोनफैदो माने नै इबो नै गोदान रोदोमनानै इ फुल बिबार गोजामोन इयो ओमफ्राय दा गोदान रोदोमनानै नै फिसा जाबोदो ओमफ्राय नैदि जागोन इयाव ससे नैफोरबायदि थागोन ओमफ्राय ससे इफोरबायदि गुफुर थागोन माने बुस्थुआ नै बिलाइ रखमसो जाबोयो बिबारानो बोरैबा इ बिलाइयानो ना कागज रखमसो नै सेफ्लिबाबो जाया संनि सेफ्लिबाबो जाया नै अबस्था कागज रखम बेखायनोथ' कागज फुल होननायखो ना बेनिफ्राय दा इ बुस्थुआ थांनायबाथाय बिराद मोजां मोनगौमोन आङो माने लामायाव नुनानै जोंहा बिगुमैमोननिफ्राय लाना फैदोंमोन आरोखि लेस्रानिफ्राय जानायनि लाहार फाहार कारजि अमा बेदर ओमफ्राय मा ओंख्रिथ' गैखाया हो बोथोरा देन्जार ना लोगोफोर एकदमबारे सान्दुंजो बोथोरनि बरिंजो बोरैबा बुंनो नाङा खैबार मावनो आरो इखौलाय नोरै जागोन माने नै आं नोंसोरनि डेम' खिथिनि खनसे नोरै जागोन एख' ओंख्रिथ' गोथाव जाबाबोथ' खुहाबखानायानो नङा नालाय थरायनाया नै कारजिदो दैदो होखानोसै नै दा बेलेग जाखायो हले थरायनाया
खब जायो दा जानायानो जानाय थरनाया हाल' आंबो दा अल्लादो फानैबो मोनसेल' लाखादो नै सोर खम जागोन सोर बारा जागोन बेखौ एख' पात्ता गैया दा थरनाया बारा जानो हागौ खिन्थु जाग्रोना लानि र'